ओमफ्राय मोनायावसो लाबोनाय जाबाय आंहाबो मानसियानो हां लानो हाया हाया थोनोनो आबैया मारै थाबायो इस आखाइ होलाय गबलायदों नै गगा मोननायानो गन्थं गोथे गोथे दे औ मोनसे गैया नैहाय बन जानो लुगैथारदोंनो बन रुटि दा हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल दा नै जोङो बायहेरायावसो दंफैयोलाय बेयो बिराद गगा मोनदों आरोना ओमफ्राय दा नै गगा मोननायखाय आङो बेखौ डक्टरनाव लांनो नागिरदों दा होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौ नायलांदो आरो मोजां मोनोब्ला लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय दा नै न'निफ्राय फैनानै जोङो सेरफांगुरियाव हाबफैबाय ओमफ्राय बेयावहाय बे बन रुटि जानो ओंखामबो बारा जाखायाखै नालाय बिदिनो बन रुटि जानो मानो थांफिनसै आरोना ओंखारदोंमोन जोङो बेयावनो नायनि माबे नायनि बाहुबलि रुटिसो बाहुबलि बन रुटि गोथाव ना दा थां ससे जानानै फिउ दाउ जानानै ससेल' जाबाय दाना नै गारियाव फैगौमानियानो गारफिनजोब्बाय दा नाम होनबावबाय नोङो गारबाय नै गैला आब'आव फैनांगौ आं मिथिया नै आब'आ दाबो गय जानानै फैयाखैदां गय जाहैदोंसो बे गय जाखोमाहैलायबाय बे आबौआ र' फैसिगौ दे आबौआबो दा सेरफांगुरियावसो दङ नै जोङो नेगासिनो बेयावनो ओमफ्राय नै बाबाया अखाफोर गय जाखोमाहैलायबाय बे थांनोसै दा हस्पिटालावहाय बङाइगावआव थांनो नागिरदों बेयावनो नर्मदा हस्पिटालावहाय नोंथांमोनजों आङो शेयार खालामलांबाय थागोन नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ दा माला फैफिननो मोनो माला लोगो मोनो फैबाय थादो दे लोगोफोर नोंथांमोनजोंबो आंजों लोगोसे दे खोमसि जागुलायबाय खोमसि दा नै गगायानो ओरैबायदि थोन जानानै दङ ओमफ्राय मोनायावसो लाबोनाय जाबाय आंहाबो दहाय क्लास दंमोन ना ओमफ्राय एफाराब माने जागोनबो सानाखैमोन मोनायाव एसे बारा जानाय बायदि मोनखादोंमोन आङो माने एसे थोन जाखादोंमोन आरोना ओमफ्राय नै दा दहाय आंबो क्लासाव थांनाय जाबाय ओमफ्राय दा बेलासिनानैसो लाबोनाय जाबाय आरोना दा सोंहरनानैहाय नै डक्टराबो दासो सफैखादों नै 6:30आव फैगोन होनना बुंदोंमोन दा 7:00आवहाय सफैबाय आरोना दा हाबनानै लाग्रोसै र' नै काउन्टारावहाय बिदि नाम नाम लिखिबो लागे नै बैयावनो हाबगोन अजय कुमार भुया आयौ नै हालालाय बेहा दे थाबायसिगोनलाय बियो गोगोमनो बेलाय बेहा बिदि गुवार जायगा मोनबाथाय जि खुसि जायो बेलाय ओइ खुसि नै थांथारसैलाय नै खेवलाहैलायबाय फैग्रोमोना दुस्थ' ओइ नाम देरहोदो आङो बांद्राय मानसि गैथ'आ नै KAVYANYAY काभियान्स फिसालानि नाम काभियान्स नै नाम लिरखानाय लोगो मोनबाय बहाबो थांफिनबाय मानसिफ्रानो ओइ मामि फैद' नै जाबाय औ फैद' नै डक्टर आंखौ लेंहरबाय फैद' गाखोद' इसोर खुसिलायबावसो औ बेबि 12 केजि जाबाय फैदो औ ए बे होनगोन बिजि बे होनगोन होनदों बे होना फैदो जाबाय ओंखारला हनै जाबायथ' औ बेबि बेबि फैदो नै डक्टर आंखोल नायनोसै नोंखौ फैद' आइदि होनदों ना नोङो आइदि होनदों औ बे होना औ होना औ फेन फैदो बिबार ओंखारबाय जोंहा नै नायजाखांबाय दाना नै माबा लाबोनांसिगौ मुलि लानांसिगौ दाउबोयाव थाबायनोसै जोंहा गोदान दंखायो आं लांखादों औ बेसेबां ml खिथायाखैना बेवहाय मालाय सोहैखादों
दा दिगदार जायोना जेनेबा बिसोरो माबाबाथाय बिदि गगा मोनबाथाय माबाथाय एकदम ओरैबायदि आंहाबो जाखादोंना ओमफ्राय बेनिखायनो थाबखौनो हामा आरोना आंहाबो जानानै दङ गगा मोनदों गुजुदों आंबो मुलिसो जागासिनोखा नै आबैया मारै थाबायोमोनलाय आबैया मारै थाबायो इस आखाइ होलायानो नै बिदि थाबायोनो जा खुसि बेहा बिदि ओइ नावलाय आइदे नै दादा एसो लोगो मोननाय खुसिबाव लोगो जाथारसैलाय बेयो माखौ मोनसेया जागोन होनबाय माखौ साबसिनाखौ फोरबोखौनो केस ना के नामासो ओइ मामे हामा नै हामा मानसिया मालाय नार्सफोरजों थायबावबायसोनो ओइ फैदो थांसै नै आं ओरैबायदि गाद्रा गुद्रायै फैनाय जाबाय जा उन्दुनो ओंखारबोखाबायमोन आङो ओरैबायदि उन्दुखाबाय सानसे दहाय क्लासनिफ्राय फैनानैबो उन्दुनाय जायाखै ओमफ्राय उन्दुनोथ' मोनखाया नालाय बेबायदि उन्दुनो मोनखाया ओमफ्राय आङो माने फुङावबोथ' थाब सिखारनाय जायोना दा ओरैबायदि जायो मालाबा नोंथांमोना जायफोर सिनायो सिनायनानै थायो माने मिनिना आरोना आं मालाबा गारियावनो जा थेन्थ'बोयो ओमफ्राय बिदिनो लाजिलाङोना एखमबा ओमफ्रायहाय उपाय गैया मेंनानै थानायजों ओरैनो आरो उन्दुफैनो मोनखाया जों बेखौ सानानै माने थेन्थ'लायनाय जायो आरोना आङो गारियावनो थांफिनसै जोङो नै मोनाबाय फैनाय लोगो लोगो नायनोबो मोनबाय ओमफ्राय बिराद मोजां मोनो आरोना बियो बेबायदि गुवार जायगा मोनबाथाय गेलेनो मानो दे मेंगुलायबाय आङो जा उन्दुखारबोखादोंमोन माबायावबो गारियावबो जा उन्दुखारबोखाबाय ओमफ्राय बेखौ लाबाथ' उन्दुनो हायाना थेन्थ'नोबो हाया ओमफ्राय जाया आरोना उन्दुनाय बेबायदि बेखौ लानानैहाय फैबा नङाबाथ' आं हारसिङै थायोबा गारियाव बिराद उन्दुयो आङो दे दा नै थांफिननाय जासिगोन आरो आंहाबो जा गुजुदों नैबे हस्पिटालखौनो आन्दायबाय थानो नागिरो जोंहा मोनायाव फैबाथाय माने लामाखौनो बबेजों बारस'नांगौ बबेजों मानांगौ आन्दायबाय थानो नागिरो ओमफ्राय दाबो आन्दायहां जाबायसोमोन ओमफ्राय बेखौ गोजौनिखौहाय बे नर्मदा हस्पिटाल लिरनायखौहाय गोजौआव नुहुरखायोना बेखौ नायनानै उनावहाय फैबाय आरोना माम जानोसै थांसै थ' लोगोफोर होमबा औ कुकि जा खस्थ' जायो उन्दुनायावबो थेनो नै सुखुवा नै नुबाय दे जादो उनाव फै दोनखो जाग्रा जानोसैलायनो नै जानो नै रुटिनो बन रुटिनो मेगन मोदै गलायलायदों आयै नै गन्थं थोनानै मेगनानो मोदै गलायलायबाय मैयाबो हरावहाय जि थोनो हां लानायाबो जा बोरैबा मोनखादोंमोन आङो नै जानो हनै दासो लाबोनाया जादो गिदिराथ' गारबोबाय दासो लामायावनो ना दे बेखौ जादो बेनि दे जादो दाउ गाखोनोसै आबैजों थांसै दे औ नै दखानाव हाबनोसै नै ओंखारबोना आयै हाथिगासिनो लाहरदो बाबा नै फैबाथाय जोंहा नैबे माबा खाथियाव मा होनो सापागुरि नामा बाबा सापागुरियावहाय बेयाव हाबलांखायो आरोना बेयावहाय जाग्राया केस गैयानो बादाम टिक्की जानाय मोदै गलायो नै मोदै गलायो हाथिउनाया गगा मोननायानो माखौ लागोन बिदिखौ बायलाङोहां लादो बेखौ हयले गोदैथार बियो ओमफ्राय फैनानै दा रेडि खालामजोब्बाय नै रेडि खालामखांनानै आङो नै मोखां सुनानै आरियानो सेस सिजोब्बाय आंना मोखां सुनायसो बियो मोखां सुनायनि दैसो बियो गोलोमनाय नङा मोखां सुनाय आरिनायजोंहाय सेस सिजोब्बाय नै मानसिया फैनोसैयावनो जा माम होनबाय थादों दहायहाय ओमफ्रायहाय माने ओंखामबो बारा जानो हायाखैना ओरैनोथ' मानसिया जाग्रा
बुरजा जायो ओंखामखौ जायोबा ओमफ्रायहाय जानो हायासैना बे गगा मोननायखाय गगा मोनबाथ' जोंबो जानो हाखाया गिदिरफ्राबो दा बेबो जानो हायाखैना ओंखायनो जा मानसिया उखैनाय मोन्दों खोमा माम जाबोलागासिनो ओमफ्राय दा फैनानैहाय सुजि संनानै दोनखादों सुजिखौनो जायो बांसिनानो मोनायावहाय ओमफ्राय बे सानावल' फुङावल' ओंखाम जानाय जायो आरोना जाखिनि जायो बेयाव मोजाङै जायो मानसिया ओमफ्राय दिनैहाय जानो हायाखै दा फैनानैहाय दा जाबाय आरोना बियो सुजिखौहाय फैनानैहाय दाथ' बिराद मोनाखाबायबो 9टायावसो सफैखादों ओमफ्राय फिसालाखौ जाहोस्रां लोंहोस्रां नै आंबो एसे जाबाय ओंखाम जायाखैबाबो आङो ओंख्रि जाबाय आरोना ओंखामथ' जानाय जाखाया नालाय ओमफ्राय ओंखाम जाखाया मोनायावहाय दा ओरैबायदि मेंबाय माने उन्दुनायनि लाहार फाहार खालामबाय आरोना दा 11टासो जानोसै नै मेंनायाथ' आङो जाखाला एकदम फुंनिफ्रायनो रेस्टलेसखा ओरैबायदि गारियावबो टेन्ट'बोदोंमोन टेन्ट'बोनायालाय नै रेडि खालामजोब्बाय बिसिना टिसिना गाबोननि गाननाय जोमनाय गासिबो रेडि खालामना दोनखाजोब्बाय ओमफ्रायहाय दा नै हाबनांसिगौल' उन्दुनांसिगौल' ओरैबायदि मेंखाबाय मोनसिया बांद्राय मेंबाबो उन्दुनोथ' हाया जायो नायनोसै दा उन्दुलांनो हागोन ना हाया बांद्राय अभारद्राय जाबायना ओरै थांलाय ओरै फैलायनो गारि गाखोबाय थानाय फुंनिफ्रायनो गारि गाखोनाय नै मोनाजासे माने बेबायदि गाखोनायैनो आरो आंबो अबस्थायानो गैखाया गगा मोननाय मानाय गुजुनायानो दाबो सोलिगासिनो मुलिसो जागासिनो आरोना आङो ओमफ्राय नै आंनि जानायखौ आं जेबो मोना खिन्थु बे गोलोम बोथोर समावहाय आङो फिसालाखौसो माने लोमजाजानो गिगासिनो माने एसे डक्टराहाय लोमजादोंबो होनना बुंहरदों एसे भाइरेल फिभारबो दं होननानैहाय बुंदों आरोना ओमफ्राय ओरैनोलाय दुङाखै मोदोमा दुंनाय मोनाखै दाख्लि आं एसे थाल मोनबाय थाखादोंमोन माने एसे खर'आ दुङो ओमफ्रायहाय गोबावबो थाया आरोना दसेनो दुंगायो ओमफ्राय आरोबाव एसे गुजुनायबो जादों मानसियाहाय गगाजों गुजुनायजों ओमफ्राय एसे एखमबा दुङोबो खर'आबो ओमफ्राय बांद्राय दुंजोबाबो आरोना दा नायनोसै गाबोनफोर थिग जागोन खोमा मुलि मोनजाबानो मोजाङै मुलिया दौनाया दाख्लि एसे दौदोंमोन गगा मोननायनि ओमफ्राय आं बांद्राय बिदि जानला मोनला दौलाबाय थानो बायो सिगांनि हरखानाय आरोना ओमफ्राय बेखौनो दौदोंमोन थाल लानानैहाय एसे माने जागोन खोमा बेजोंनो होननानै ओमफ्राय आं बारा जाद्रायासै मोननानैहाय लांखाथारसै होननानै लांथारबाय आरोना माने बे गोलोम बोथोरखौनो बारग'जानो लुबैगासिनो आरोना लाइटआबो बारा मोजां नङाहाय आंना रिं लाइटबो गैयाना मोजांबो नुवासैदां थेवबो नायलांदो लोगोफोर ओमफ्राय आं बिदिखायनो बे एखमबा न' सिङाव लानाय जायो मानेखायनो आं रिं लाइट बायनो लुबैगासिनोखा आङो जाथ'वाखै आरोना ओमफ्राय बेसेबांसो लायो आं बेखौ मिन्थिया बेसेबांसो लायो नोंथांमोना मिन्थियो नामा नोंथांमोना खिन्थाहरबानो जाबाय दे बेसेबांसो लायो रिं लाइटफोरा आं सोंफेरनायबो जायाखै आरोना दखानावहाय आं एसे नैबे दाख्लैबो आङो हेडफन नोंथांमोनाव सोंहरदोंमोन ना ब्लुटुथ हेडफना बेसेबांनिसो जागोन होननानैहाय गोबाङानो मा होनो एन्सार हरदों ओमफ्राय आङो लानो सानदों आरोना नोंथांमोननि बुंनाय मथे माखासे सोरबा सेमसां होननानै बुंदों सोरबा बट होननानै बुंदों नायनोसै आंबो बेखिनिखौनो नायनानैहाय लानोसै आरोना ओमफ्रायहाय आङो सानदों आरोना नैबे आगष्टनि सेलारि मोनबासो लानोसै साननानै थाखादों आरोना ओमफ्राय बेखौबो आङो मा होनो रिं लाइटखौबो बायनो सानगासिनो मानो होनबा एखमबा बिदिनो रुम सिङावबो आङो लानाय जायोना रुम सिङाव लायोबा लाइट नाङा मा नाङा बेबायदि जायो नालाय बेखायनो आङो रिं लाइट बायनो नंगासिनो आरोना मोना मोनथिबा खिथाहरबानो जाबाय बेसेबां दामनिया मोजां जायो आरो आङो नैबे आगष्ट नङाबा आगष्टआथ' जोबखाबाय आगष्ट जोब्बाय सेप्तेम्बरावहाय बायनोसै सानदों आरोना सेप्तेम्बराव बायनानै लानोसै सानदों ओमफ्रायहाय नै मा बुंदोंमोनलाय फिसालानि लोमजानायखौसो होनना बुंदोंमोन बावलांबायसो गोजां बोथोरावथ' गानफब जोमफब थानो हायोना ओमफ्राय नै बेयावहाय गोलोम बोथोराव नोङो गोजांदों ना मादों फेनबो नांगौ जानोसै गोलोमबायबो सानसै गोलोमसैबो आरो गोजांदोंबो सानसैलाय बेबायदि मिलाया जायो आरोना बेखायनो आं माला गोलोम बोथोरा बारग'लाङो एकदम गोलोम बोथोराव लोमजायाबा हामसिगौ बेबायदि सानगासिनो आरोना ओरैनोथ' लोमजायाबा हामगौखा ओरैबाबो ओमफ्राय खिन्थु होमबाबो गोलोम बोथोराव बिराद खस्थ'सिन जायो आरोना मोनथिया जाद्रायो बेखायनो आङो गोलोम बोथोरखौ माने माला बारग'यो सानगासिनो मैया मोनायावहाय एसे हां लानो हाया माने जा खस्थ' उन्दुदों आरोना बियो ओमफ्राय आं बोरैबा मोनबाय थादों एसे नायफ्लांबाय थादों आंहाबो बिदिबाथाय उन्दुनो ओंखारा जायो बिदियावनो आङो माने गारियावहाय जा थेन्थ'फ्लाङो आरोना मोनायावबो उन्दुनाय जाला थाब सिखारनांगौ जानोसै फुङावबो ओमफ्राय बिदिनो थांबाथाय फैबाथाय माने विंगारफ्रावहाय जि थेन्थ'फ्लाङो ओंखायनो आं मालाबा बिराद लाजियो आरोना आं थेन्थ'नायखौनो ओमफ्राय मारै खालामनो उपाय गैया माने हाथारा आरोना लाखिनो सानबाबो हाया जा थेन्थ'फ्लाङो आङो बेखायनो आङो एखमबा लाजियो आरोना मानसिफोर सोरबा सिनायनाय नुबा साननानैहाय बेखिनियानोसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आङो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय थेंक इउ फर वाचिं